हेल' गाइस, आं नोंथांमोनखौ फार्स्टआवनो आंनि गोसो गोरबोजों निमा बिबाय, मानोना आं नोंथांमोननि सेरावहाय माने मोजां भिडिअ लाबोनो हायाखै, मानोना आं जोबोद माने गोसोआ बायग्लिना थाबाय। आरो इसोरनि अननायाव आं जेन थेनहै दङ, आरो जेन थेनहै थानायनियावनो आङो गुबुन माने जोंनि गामिनि गिर्जा न'खौ आं बेबायदि खिथिहैनो हायाखै आरो आं थाङाखै। एसे गोसोआव माने गावखौनो एसे नारभास जानानै थादों आरोना। ओमफ्राय बे जाबाय हनै जोंनि क्रिसमासनि थाखाय आङो एसे जोंहा बाबुआ, आं न'आव थायाबाबो बाबुआ जेने थेने माने बे गेटखौ बानायदों आरोना। हनै गेटखौ बानायदों, बेनिफ्राय गेटखौ हनै नायखादोंना रायजोफोर। नोंथांमोनखौ आंनि भिउस नोंथांमोननि थाखायनो बे गेटखौ आं एसे माने गरिब आइजो हिसाबै मा खालामनो, बेबायदिनो गेटखौ आरो एसे नोंथांमोननि सेरावहाय खिथिबाय। आरो बे जाबाय जोंनि क्रिसमासनि जेसे जोङो इसोरखौ खुलुमनायनि आगोलाव, इसोरखौ बावनायनि आगोलाव जों गेटखौ बानायो। ओमफ्राय बे गेटखौ माने बांद्राय मोजां बानायनो हायाखै, मानोना गथ' उन्दै, माने उन्दै मानसि बानायनो हायाखै। आंबो बिथिं हेफाजाब खालामनो हायाखै। जोङो फार्स्टआवनो जिसु खृष्टखौ जोङो बे गेटजोंनो welcome खालामबाय। बेनो जाबाय आंनि फार्स्ट माबाया जे दिनैनि भिडिअआ मा भिडिअ लाबोगोन, मा भिडिअ लाबोआ। हनै बेफोर बिबारखौ होदों आरोना बाबुआ, बेबायदि मोजां बिबार। ओमफ्राय बेखौ उन्दै मानसि मा खालामगोन ना, थ' उन्दै मानसि माने बानायदों आरोना। बेनिफ्राय गामियावहाय जुबुलि दङ, जुबुलिखौबो आङो माने नोंथांमोननि सेरावहाय माने जुबुलियाव जाबाबो आं खिथिहैनो हानाय नङा। माने नोंथांमोनखौ मा बुंगोन, एसे थाखा फैसा जायहा दङ, जायहा धोनि मानसि, बिसोरबायदि मानसियासो जुबुलि इसोरखौ खुलुमनो हायो, गरिब मानसिया हाया। आंहा एसे प्रब्लेम जाना थानायखाय थाखा फैसा एसे खम होनो हायाखै, बेनिखायनो आङो थाङानानै साननानै बे गेटखौनो जोंनि न'नि दरखंनि गेटफोरखौनो हनै एसे एनै बायदि बिबारखौ बायबाय आरोना। बाबुआ बानायनाय गेटआवनो आङो नोंथांमोनखौ लानानै बे भिडिअखौ बानायदों। आरो जुदि इसोरनि अननायाव खालमासि थैयाबा, माने मोजाङै थायोबा गेटखौबो मोजां बानायगोन, भिडिअ मोजां मोजां लाबोनानै नोंथांमोननि सेरावहाय आङो भिडिअखौ खिथिगोन आरोना। दायो जेने थेने हनै भिडिअआनो मा खालामगोन मा थागोन, माने मोजां भिडिअ खालामनो हायाखै, मोजां खिथिनो हायाखै। माने गरिब जायोबा जिथिंबो खस्थ' मोनो आरोना। आरो जायजों इसोर दङ बेजों सानफ्रोमबो दुखुआव थायो होननानै आङो बे भिडिअखौ लाबोबाय नोंथांमोननि सेरावहाय। हनै आं माने मा भिडिअ लाबोगोन, मा भिडिअ लाबो, माने क्रिसमासनि सिजोनाव बे भिडिअखौनो लाबोबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय था, आरो बे भिडिअखौ आं अरायबो नोंथांमोननि सेरावहाय लाबोबाय थागोन होननानै आङो आसा खालामबाय। आरो मानोना बायग्लिदों, जायहा हौवा मानसि गैया जोबोद खस्थ' मोनो आरोना। ओमफ्राय न'आबो माने क्रिसमासनि सिजोनावनो आं लुनो हायासै, बायग्लिजोबनानै थादों। बायनायनि थाखायनो आं माने गोदान भिडिअ माने मोजां भिडिअ लाबोनो हायाखै, मानोना आङो न'आ बायबाय, आंहा जोबोद खस्थ' जादों। हनै गाइसमोन, बेफोरबायदि लांदां फिन्दां न' थानानै आं माबायदि मोजां भिडिअ लाबोगोन, बेनिखायनो मोजां भिडिअ लाबोआखै। जुदि बे न'खौ थांनाय बोसोर फैगौ बोसोराव जुदि आं मोजां बानायनो हायो, हनै इसोरनि अननायाव जुदि मोजां बानायनो हायो, आङो बेबायदिनो नोंथांमोनखौ मोजां मोजां भिडिअ लाबोनानै गामिनि गिर्जा जनाय बायदिसिना जनायखौ आङो नोंथांमोननि सेरावहाय खिथिगोन। बेबायदि न' लांदां फिन्दाङाव गोसोआ एकदम नारभास जाना थाबाय, न'बो लुनो हायाखै मायाखै। आरो गामियाव एसे फैसा होनो दङ, बेफोराव धार धुर थानायखाय आं होनो हायैखाय माने बेबायदि दङ आरोना। बेनिफ्राय आं उनाव जुदि भिडिअ माने न' बां मोजां लुनो हागोन, मोजां माबा खालामनो हागोन, नोंथांमोननि सेराव अरायबो आं भिडिअ लाबोगोन होननानै आं आसा लानानै बे भिडिअखौ एसेयावनो दोनबाय। बाय बाय लोगोफोर।